हेल' बहा दङब्रा? ओइ नों माथो दाख्लै आंनि दिगिनि फाथोखौ लांफादोंब्रा बजाब्रै। मा दिगि? ओ अबे सोर? बे ब्रा नोंनि साखाथियाव सोमनायखौ नों बजाब्रै सुना लांफादों माथो। मा सोलिलाय आंगौ। हाय गाइस, नोंथांमोनखौ आंनि एसके बड' ब्लग इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दिनै आं ओरैनो जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखाय भिडिअ बानायनाय जागोन आरो ना। अनसु डेलि ब्लग इउटुब चेनेलखौहाय आङो दिनैहाय माने प्रेंक कल खालामगोन आरो ना। बियो आंखौ हमनो हायो ना हाया। आरो बियो दाख्लैहाय मेहेर ब्र'खौहाय प्रेंक कल खालामनाय थिदोंमोन, मानो होनना बुङोब्ला बियो खेबसेयैनो हमजाखादों। मानो होनना बुङोब्ला आंनि भइसखौ हमनो हायो ना हाया एसे आलादा टाइपनि आङो प्रेंक कल खालामनायनो नागिरदों आरो ना बाजै अनसु डेलि ब्लगखौ। नोंथांमोना गोबाङानो सिनायोबो जानो हागौ, सिनायाबो जानो हागौ। अनसु डेलि ब्लग दानो सार्च खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन आरो साबस्क्राइबबो खालामनानै होनो हागोन। बुहुत इन्टारेस्टिं लाबोयो आरो ना बाजैया, फ्रिखा ओरैबायदि। दाख्लैहाय बेबायदिनो गोबांथार माखासे इउटुबारफ्राबो फैदों आरो बेबायदिनो जिया रानिमोनबो फैदों, ओमफ्राय सांगि ब्लगमोन बिसोरबो फैदों, आरो फ्राइनहिन दा बर' राइडारमोनाथ' डेलिखा आरो बिथांमोननि चेनेलाव नुबायबो जानांगौ आरो अनसु डेलि ब्लगखौहाय। दा आङो बे बाजैखौनो प्रेंक कल खालामनायगोन आरो ना, आं हमनो हायो ना हाया एसे आलादा टाइपनि रायज्लायनो नागिरगोन आरोखि आं ना। र' बिदिब्ला नायबायल' थादो आं लागावनि। 2 দিনৰ ভিতৰত সমাপ্ত হ'ব। পৰিসেৱাসমূহ साननैल'सैनो आंना बेलेन्सा जिअ'ना ৰিচাৰ্জ কৰক। नैबे मबाइलना। Your plan validity will expire within 2 days. Recharge now to enjoy uninterrupted services. अख्रे इजोंसो रायज्लायनोसै नामा आङो? हेलौ। औ। आं माबानिफ्राय हरदोंमोन बाजै, एकदमबारे बेंगल साथालिनिफ्राय। औ। ओमफ्राय नों माबा बाजै अनसु डेलि ब्लग दा ने? माबासो होनदां नों। सोर? फानुसो होनदां। है। फानु। है, बिदि नङा खिनाय बाजै, माबासो आङो नोंनि साबस्क्राइबारसो। नङा माथो हाबायावसो दङ। माने आङो दा दसे आवगोलसो नोंनि माबाखौ नुदोंमोन आङो, ओरैबायदि मोसानायनि माबा हाबानि। आं मोसानायखौ हगाराखैना। मा? मोसानायखौ हगाराखै, बेंलायसो नोंलाय। माबायाव नुदों आङो हाबायावहाय नोंनिखौ। आं हाबानि मोसानायखौ दाबो हगाराखै। जेखिया माने हाबायाव नुदों आरो आङो नोंखौहाय। ओमफ्रायो? मा आं ओमफ्रायो मा खबर? खबरा माने मोजाङानो बाजै, आं नोंनि भिडिअखौ नायबाय थायो एकदम आरो निसानि। फानुसो दा आंखौ थगायहरदों। नङा। नङा माथो हाबायावसो दङ आङो। हमनोसो हायो माथो नोंबो, आं एसे आलादा टाइपनिसो रायज्लायनांगौमोन। ओमफ्राय बाजै। नंगौ नङाबो सानलायबावोसोमोन आं ना, सोंबायमोन आं। ए, ओमफ्राय सिनिथो हाबा दं? दायाव गामियाव। ए, आं भिडिअसो खालामगासिनो नोंजों बाजै, प्रेंक खालामो। मादों? भिडिअसो खालामगासिनो दंमोन, हमनोसो हाबाय। बेंगलजों रायलायनायखौ सिनायखायोना। आं माने जायाखिसै रायलायनायानो। दा अनसु डेलि ब्लग बाजैया आंखौ सिनायनो हाबाय दा, बेनिखायनो आङो नेक्स्ट एसआर इउटुबारखौ आङो प्रेंक कल खालामनि दै, माने बियो आंखौ सिनायोना सिनाया। एसआर इउटुबार होनोब्ला नोंथांमोना गोबाङानो सिनायखाबाय जानांगौ, थारमाने बिथांमोना फेमिलि ब्लग लाबोयो आरोना, गावसोर एकदमबारे बोराय बुरै सानैजों बुहुत इन्टारेस्टिं भिडिअ लाबोयो आरो। नोंथांमोना बिथांमोननि लिंकआव थांनानै नायहैबानो जाबाय, एसआर इउटुबार माबायदि गला गला लाबोगोन, ओरैबायदि इन्टारेस्टिंआनो मजानो आलादा जाखायो आरोना बिसिना, ओरैबायदि गला गलाखा। दा आङो बेजोंनो प्रेंक कल खालामगोन आरोना, बोरैबाबा आंथ' एसे देरसिन, बेवाइफोरबो थाफादों जानांगौ। ओइ रिंबाय नै। हेल', बहा दङब्रा? ओइ नों माथो दाख्लै आंनि दिगिनि फाथोखौ लांफादोंब्रा बजाब्रै। मा दिगि? अबे सोर? बे ब्रा नोंनि साखाथियाव सोमनायखौ नों बजाब्रै सुना लांफादों माथो। मा सोरैलाय आंखौ? हा बिदि खालामनो नाङाब्रा, नोंबो फोदों आंबो फोदोंना, खस्थ' खालामनानैसो मोनो बयबो आबादखौ। लांनांगौ सावरायनानै लांनांगौ। बिदि लांनो नाङाब्रा। लांनांगौलै। बुहुद मावो आरोना बिसोरो। आं खावग्रा बुरजा दंखायोना। ओमफ्राय माथो नोंसोरो बोराय बुरै फैनानै दाख्लैहाय ओमफ्राय बे माइखौबो फानजाथाम नानानै लांफादों नोंसोरो। आं मोना मोनायाव खावखायोलै बिदिनो, आंहा जानो गैयाना गरिबसो। बिदि नङालै, आं नोंसोरखौ नुबा एफायार होगोनलै एबार, मानिलालां। एफायार गैयाब्रा, हामा बिदि नङा। र' लासै लासै एसे। साला सुवाद हमनो हादों। हमनो हायाखैलै नोङो दाथ'। मा खालामदों? माइ रोगादों। बेवहायबो भिडिअ'आवसो दंलै। ओइ बेवहायनो होलाय, बेवहायनो रायलायहर। ओइ बेवाय इन्ट्रेस्टआनो आलादालै। मा खालामदों? माइयाव रोगादों नामा? माइ रोगादोंलै नै जोबाखैनो। ओंखाम गोरलै जाहै ना जाहोआब्रा? जाथ'वाखै जोंहा। आस्सा, एसे बेवाइजों भिडिअ लानो थांनांसिगोनलै, एसे इन्टारेस्टिंनो कमेडियाननो। अके दा? औ फाथोनि एसे माबा मोननायफोरजों पेमेन्ट मोननायफोरजों एसे गस्ला गोदान बायना हरदोब्रा बेवाइनो। जोब्बाय आं मा मोनाखैनो। गोदान बिदान गान, गोदान गोदान। ओमफ्राय फाथोआ फानबाय? फानबायमोन माथो दामानो गैया। औ दामानो गैया माथो एबार। औ जस्ल'लाय जखोलायना दामानो। ओरैनो लससो, दाख्लै फानहैबाय गैयानो 1500 दा 1600ल' होलायदों। आया ओमफ्राय ओरैथिंजाय माथो 2200 ख्लाय थांदोंलाय। खान्दासो माने बे मोनसे सिगाङावलाय थांदोंमोन। ओमफ्राय दाख्लै लानाया खान्दामोन। फाथो बारा मोनसे नंखायामोन। औ फाथो खामला सुनायाव लिंहरबानो जायोमोन ना। बेयाव जागौमोनथ' आरो। औ दे दे बिदिबा बेवाइफोर दे, नेक्स्टआव बेरायहैगोन दे नोंसिनाव। दे जागोन दे। औ दे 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 thank you दे। औ।